थारैनो जोबोर गोजोनथाव बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो हारिमु आफादजों लोगोसे हिन्दुस्तानी साहित्य भारतबर्षनि गेजेराव दिनैहाय बेवहाय बड'लेण्ड उत्सव जि खुंनो लागासिनो दङ। बे बर' माहारिनि थाखाय बे मोनसे जारिमिन आरो बे जारिमिनारि सानाव दिनै गिबि दिननि हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोन्दों। आङो मिजिंथिदों बड'लेण्ड उत्सवनि गेजेरजों जों बुहुमाव बर' माहारिखौ जोङो गोख्रोङै गायसनलांनायाव जोङो थोजासे हेफाजाब जागोन आरो दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारियाव भारतनि प्रधान मन्त्रि बिथाङा जि बाहागो लानो नाजानाय बेनो जोंनि थाखाय मोनसे देरसिन मेसेज आरो दिनै बर' माहारिया दिनै प्रधान मन्त्रि बिथांनि बाहागो लानायाव जोंनि जिखिनि सिनायथि आरो जोंनि जिखिनि राइट्स मोनथाय बेखौ जों दिनैहाय भारतबर्षनि गेजेराव जों गायसननो हागोन। बे मोनसे जोंनि बयनिसिमबो मेसेज। बेखायनो बयखौबो दिनैनि हाबाफारि आरो गाबोननि हाबाफारिखौ जायफ्रा बड'लेण्डआव दङ बिसिम सफैनो हायाखै बिथांमोनखौ बयखौबो मोजाङै आङो नायनो थाखाय बयखौबो खावलायहरदों। थारैनो जोबोर गोजोनथाव बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो हारिमु आफादजों लोगोसे हिन्दुस्तानी साहित्य भारतबर्षनि गेजेराव दिनैहाय बेवहाय बड'लेण्ड उत्सव जि खुंनो लागासिनो दङ। बे बर' माहारिनि थाखाय बे मोनसे जारिमिन आरो बे जारिमिनारि सानाव दिनै गिबि दिननि हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोन्दों। आङो मिजिंथिदों बड'लेण्ड उत्सवनि गेजेरजों जों बुहुमाव बर' माहारिखौ जोङो गोख्रोङै गायसनलांनायाव जोङो थोजासे हेफाजाब जागोन आरो दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारियाव भारतनि प्रधान मन्त्रि बिथाङा जि बाहागो लानो नाजानाय बेनो जोंनि थाखाय मोनसे देरसिन मेसेज आरो दिनै बर' माहारिया दिनै प्रधान मन्त्रि बिथांनि बाहागो लानायाव जोंनि जिखिनि सिनायथि आरो जोंनि जिखिनि राइट्स मोनथाय बेखौ जों दिनैहाय भारतबर्षनि गेजेराव जों गायसननो हागोन। बे मोनसे जोंनि बयनिसिमबो मेसेज। बेखायनो बयखौबो दिनैनि हाबाफारि आरो गाबोननि हाबाफारिखौ जायफ्रा बड'लेण्डआव दङ बिसिम सफैनो हायाखै बिथांमोनखौ बयखौबो मोजाङै आङो नायनो थाखाय बयखौबो खावलायहरदों।